एबार देरहानाया निश्चित ना चन्दन ब्रह्म ना हाग्रामा बेफोर रावबो गैला एबार UPPL नि सरकार आरो एबार गोजोन शान्ति आरो खौसेथिया जोंनि हारियाव फैगोन जौगानाया जोंनि हारियाव फैगोन गोरिब गुन्द्रा बयबो बोथिनै ओंखाम मोनजानानै मोजाङै थानो हागोन आरो जायफोर जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैया बिसोरनो गासैनोबो जोङो माने माखासे इमप्लयमेन्टनि बेबस्था खालामदों मोजां सोलोंथाइ लानायनि बेबस्था खालामदों UPPL सरकार फैनाय BTR जि गोरोबथा बे 100% इमप्लिमेन्ट जागोन जेलाव थानाय जेसेबां जोंनि जोहोलावफोर दङ बिसोरखौ जोङो थाबैनो बरननो नाजागोन आरो जोंनि गेजेराव गोजोन शान्तिखौ लानानै माहारि जौगानायनि खामानिखौ जों मावगोन आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर गावनि हारिखौबो थगायबाय मालाय हारिखौ थगायबाय रायजो राजाफोरखौ थगायजोब्बाय दा नंखायनो बर' हारिल' नङा गुबुन हारिफ्राबो बिथांमोनखौ जोगारबाय आरो एबार UPPL निनो सरकार फैगोन दिनै परिबर्तन रेली सोलायनायनि मोनसे रेली बियो माने उदालगुरि जिल्लानिफ्राय जागायबाय बरसलानिफ्राय आरो बियो कन्टिनिउ गासिबो जिल्लायाव जागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनायनि जि मोनसे ढौ फैदों बेखौ जोङो कन्टिनिउ इलेक्शनसिम जोङो सालायगोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों आरो रायजो राजाफोरनि एबार गोसोनि जि हास्थायनाय बियो जाफुंसार महर मोनगोन।